Wah, silong. Untuk ham thằng đứng chứ. Kurno lại thằng bảy. Wow. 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 निकल गया अभी उजाला हो गया अभी उजाला हो गया ये बेफोरखौ मोजां नुदोंमोन दहायनि नुनाय भिडिअआ एसे गाहायाव चेरापुन्जियाव फैदों चेरापुन्जि शिलंनि लामा शिलंनि Silongनि view बिराद गोथौ नै गोलैलांबाथाय गैखाला जोमै Cherapunji fैदों Cherapunji Guntur Mona Lisa video Rizal lang dukun coba. Jenis. Korom na. Mata खालामनो आरो न बै नुहुरनाय गाहायनि जायगानि माबाया बांलादेश खाथियाव फैदों जों मुसमा केब गुदुं दंनो बेयाव हाबहैनो नागिरदों मुसमा केब Dondor dong ini dondor. Sebenang hijau. Tikilan nama? Kita kan ada. Tikilan. Dagang apa lagi nih? Hah? Tikilan apa? Bisa kah? Bisa. Kau 7 ginti kru Kan bro. Dondor ham thằng đứng chứ Kurno lại thằng bảy Dondor thằng đứng Dondor गोजौथारलै मेंलायबाय एसे बेबायदि दन्दर गुदुङाव हाबसै गुदुं खिबाय गैलाखनि दन्दर
Wah. Kali. Ngesong lah. Wah. Wah. Gopa. Pila nama? Tuh. Naik set. Chalo. Gopa. Nih, gua nunggu जोङो. हाँ सही है बाहर निकलेगा बाहर पूरा बाहर निकलेगा कितना दूर है ये छोटा है ना के बुडुं दन्दर wah गिथाव बाथाव wow wow इतना अंदर इतना भयानक है गिथावनालै बिराद गिथावना wah ayo masih गिथावना ayo wow इतना भयानक जगह है या डर लग रहा है क्या तुम लोग डर लग रहा है आपको Saman gelau. गिथाव बाथाव Sudah siapa bala? Hei, wah pirat kecil mabala. Kosto lama ya. Ayo. दन्दर Bikin lagi ya ke? Belum malum fibai. Ayo. Nice. Menang kayu. Wah. Mama dengar fisa segar nanti betul. Jangan bahas fisa ye. Lah cedber. Oh, ये पत्थर है ये गिथाव बाथाव खोमसि खोमला बाप रे खोमसि खोमला धीरे चलो डर लगता है ना थोड़ा तो डर लगता है वाह इतना अंदर बिथिं लामा दङ नै बिथिं पूरा लांदां जाफैबाय इधर निकल गया हम लोग निकल गया अभी उजाला हो गया खस्थ' जाखांनायनि उनाव बिथिं मोजां मोनफैलायबाय जोबोद खस्थ'मोन गुरुं सिं हाबनानै दा मोजां जायगा मोनफैलायबाय जों गुरुं सिं हाबनानै फैबाय सेकेन्ड केब दंबावोमोन सेकेन्ड दन्द्रं लोगोफोरा हाबासै बेफोरखौ मोजां नुदोंमोन नांथ'लालै इको पार्क आरो बेयाव फिस लायो नामा Entry fees. इको पार्क बेयावबो एन्ट्रि फिस लाबावगोलै नै औ एडाल्ट 20 चिल्ड्रेन 10 ना इको पार्क शिलंनि इको पार्क लुबैनो हाले शिलंनि इको पार्क Ya. यहाँ में भी है
Sini है बैठो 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 ऐका ना तुम्ही दहायनि नुनाय भिडिअ'आ एसे गाहायाव फैसिनबाय दहाय गोजौसिनावमोन दा एसे गाहायाव फैबाय दहाय दै गनाय नुदोंमोन ना नैबेनो खाथियावनो सफैबाय जों लालायगासिनो ओइ दानथेल आरो wah Gisbazumni दैया नै बिदि बोहैलाङो दैया गिथाव बाथावसो डेन्जार गिथावना दैया Guys taraf terlihat juga dalam manfaat juga kasih ini untuk halo jaga Purya nah itu fresh jaga berapa nana gojowa hobai जों wah Purya थान्दा